लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ सुर बरनाय थाबाय। नोंथांमोननि गोबाङानो कमेन्ट खालामदोंमोन जे पीएम किसानाव गोदानै एप्लाइ खालामनायफ्रा रांखौ मोनगोन ना मोना, मोनगोनब्ला बेसेबां किसनि रांखौ मोनगोन। नोंथांमोननो सेनि मोननै भिडिअ बेनि बागै आबुङै फोरमायनानै होखाबायमोन। जानांगौ नोंथांमोना भिडिअखौ आबुङै नायैयाव मोनथिनो हायाखै, नङाब्ला जायफ्रानोखि चेनेलाव गोदानै फैदों बिथांमोना कमेन्टखौ हरदों जानांगौ। नोंथांमोना बैफोर भिडिअखौ नायाखैब्ला नायनानैबो लानो हागोन। जेखिजाया बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सोंनायनि फिननायखौ होनो थाखाय नाजानाय जागोन जे पीएम किसानाव गोदानै एप्लाइ खालामनायफ्रा रांखौ मोनगोन ना मोना बेनि सोमोन्दै। बिदिब्ला गासै खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा पीएम किसान आसनियाव थानाय आबादारि बिथांमोननो खोथाखौ रोखा खालामनानै होदों जे नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों जे नोंथांमोननि जे जिथि नाम्बार किस्टनि रां बे रांखौ फैगौ 15 डिसेम्बर 2021 खालार खालि होनाय जागोन होननानै बेवहाय फोरमायनानै होदों। बेनिनो गासै 11.37 कौटि आबादारि बिथांमोननो बे रांखौ होनाय जागोन आरो बेनिनो 11.37 कौटि आबादारि बिथांमोननो होनो थाखाय गासै 1.58 लाख कौटि रां गोनां जागोन होननानै बेवहाय गाहाय मन्त्रि बिथाङा रोखा फोरमायनानै होदों। नोंथांमोननि सोंनायनि फिननायखौ बेवहाय नायदिनि। नोंथांमोना सोंदोंमोन पीएम किसानाव गोदानै एप्लाइ खालामनायफ्रा रांखौ मोनगोन ना मोना। बेवहाय नोंथांमोननो खोथाखौ मिरु सरकारथिंजायनिफ्राय रोखा खालामनानै होनाय बायदिब्ला बेवहाय नोंथांमोननो फोरमायनानै होदों जायफोर बिथांमोनानोखि 30 सेप्तेम्बर थामहिनबा 30 सेप्तेम्बरनि सिगां पीएम किसान सम्मान निधि आसनियाव एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोनाल'सो बेनि रांखौ मोननो हागोन होननानै बुंदों। बेवहाय आरो मोनसे खोथाखौ नोंथांमोननो रोखाबो खालामनानै होदों जे बेवहाय बिथांमोना 4000 रां खनसेयैनो मोननो हागोन होननानै बुंदों। थामहिनबा नोंथांमोना बेनि थाखाय 9थि नाम्बार आरो 10थि नाम्बार किस्टनि रांखौ नोंथांमोना खनसेयैनो मोननो हागोन होननानै बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों 4000 रां लिरनानै होदों। नोंथांमोननो मोनसे खोथाखौ रोखा खालामनानै होनि जे बेवहाय जायफोर बिथांमोनानोखि पीएम किसान आसनिनि 9थि नाम्बार किस्टनि रांखौ मोनाखै बिदिब्ला बिथांमोना जिंगा नांगौ जेबो गैया होननानै फोरमायनानै होदों। मानो होनोब्ला जायफोर बिथांमोनानोखि 9थि नाम्बार किस्टनि रांखौ मोनाखै बिदिब्ला बिथांमोना खनसेयैनो 4000 रां मोननो हागोन होननानै बुंदों। आरो बे 4000 राङा माबायदि जागोन होननानै बुङोब्ला जायफोर बिथांमोनानोखि 9थि नाम्बार किस्टनि रांखौ मोनाखै बिदिब्ला बिथांमोना 9थि आरो 10थि किस्टनि रांखौ फैगौ 15 डिसेम्बर 2021 खालार खालि खनसेयैनो 4000 रां मोननो हागोन होननानै मिरु सरकारथिंजायनिफ्राय नोंथांमोननो खोथाखौ रोखा खालामनानै होदों।